हेलो लोगोफोर बरायबाय बड जब इनफो अफिशियल इउटुब चेनेलाव दा लोगोफोर एसएससीनिफ्राय बिग आपडेट लाना फैदों एग्जामनि एडमिट नोंथांमोना डाउनलड खालामनो हाबाय जेराव भेकेन्सिया दंमोन 3000 नि बारा दंमोन जेराव नोंथांमोना 10 पास जादों एचएस पास जादों डिग्री पास जादों एप्लाइ खालामदोंमोन आरो बे एडमिटआ जाबाय Phase-9 जायफ्रा Phase-9 एग्जाम होगोन नोंथांमोना एडमिट डाउनलड खालामनो हासिगोन आरो एडमिट डाउनलड खालामनायनि सिगां नोंथांमोना स्टेटासखौ नायग्रोनांगोन एक्सेप्ट ना रिजेक्ट स' नोंथांमोना बेखौ बोरै नायो भिडिअखौ जोबजासिम नायलां अब्लानो बुजिगोन दाखालि जों एप्लाइ जादोंमोन 2021 आव जादोंमोन लोगोफोर बिनिफ्राय दानिया जोंहा Phase-9 नि नटिसखौ नायनोसै एग्जामा माब्लानिफ्राय जागोन आरो एग्जामा बोरै जागोन दा एग्जामा अनलाइन जागोन नोंथांमोननि एग्जामनि टाइमा 1 आवर जागोन दा बेयाव नटिस फैखाबाय नोंथांमोननि एग्जामा स्टार्ट जासिगोन एबा जागायसिगोन 2 फेब्रुवारिनिफ्राय आरो लास्ट डेटआ 10 फेब्रुवारिसिम थागोन आरो एग्जामा गुवाहाटीयावनो जादों नोंथांमोना नायनो हागोन एडमिटआव एग्जाम सेन्टारा ओंखारजोबखाबाय दा जायफ्रा सेलेक्ट खालामदोंमोन बेनि एगेन्स्टआव नोंथांमोना सेन्टारखौ मोननाय जागोन दा पस्टआ गासै 3000 नि बारा दंमोन जेराव 10 पासनिफ्रायनो एप्लाइखौ खालामनो हागोन दा एडमिटखौ बोरै नायनांगौ नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था जोबजासिम माखासे प्रसेस दङ नोंथांमोना आन्दायनो हागौ जाय नोंथांमोना जि लेभेलाव एप्लाइ खालामदों बे लेभेलावसो एडमिट डाउनलड खालामनांगौ दा हमना ला नोङो डिग्री पास एप्लाइ खालामदोंबा डिग्री पासनिखौ एप्लाइ खालामदोंबा थ' डिग्रीनि लिंकआव थांनानै एडमिट डाउनलड खालामनो हागोन आरो जायफ्रा 10 पास लेभेलाव एचएस पास लेभेलाव खालामदोंमोन अब्ला नोंथांमोना गावनि लेभेलाव थांनानै एडमिट डाउनलड खालामनो हायो दा बिदिब्ला बोरै नायो एडमिटखौ नोंथांमोना गोजौआव फैनानै एडमिट कार्ड मोनदों बेयाव थुनांगौ बे मोनथाम सिनाव थुनाय लोगो लोगो एडमिट कार्ड मोनदों बेयाव थुनाय लोगो लोगो जोंहा जा एडमिट फैदों एसएससीनिफ्राय जों बेखौ गासैखौबो नायजोबनो हागोन आरो फारि फारि डाउनलड खालामनानै लानो हागोन स' बिनिफ्राय एसएससी दिनै जेबो आपडेट गैथ'वा जेब्ला फैगोन नोंथांमोननो होनाय जागोन दा बेयाव फैना जोंहा नर्थ इस्टआव थुनांगोन नर्थ इस्टार्न रिजनाव थुनाय लोगो लोगो जोंहा गेवना फैगोन पेजआ फिन खनसेबाव दा बेखौ नोंथांमोना बोरै नायो मोजां नायनानै ला जाहाथे आन्दाया दा आं जेरै खिथादोंमोन जे जाय पस्ट एप्लाइ खालामदों बे लेभेलावसो एडमिट डाउनलड जायो नालाय बेखायनो नोंथांमोना फार्स्टआव मोनगोन नोंथांमोना ग्रेजुवेट लेभेलाव मोनगोन क्लिक हियाराव थुनांगोन डिग्री पासनिखौ खालामदोंबा आरो बेखौ खालामाखैबा नोंथांमोना 10 पास दङ एचएस पास दङ बे लेभेलाव नोंथांमोना क्लिक हियार नुदों बेयाव नोंथांमोना थुयै एडमिट डाउनलड खालामनो हायो दा बिदिब्ला आं हमना ला सासे साबस्क्राइबारनिखौ दिन्थिनोसै नोंथांमोननो जे बिथाङा 10 पास लेभेल एप्लाइ खालामदों नालाय बेखायनो जोङो 10 पासनि क्लिक हियाराव थुनाय लोगो लोगो एडमिटखौ जोङो डाउनलड खालामनो हागोन बाट नोंनि एग्जामनि डेटनि सायावसो जागोन जे नोंथांमोना सानब्रै सिगां एडमिट डाउनलड खालामनो हागोन बा नोंथांमोना जायखिजाया होनाय दंखायो बेखौ नायनानै एडमिट डाउनलड खालामनो हागोन आरो नोंथांमोना नायदो दानिया बोरै खालामनांगौ दा क्लिक हियाराव थुनाय लोगो लोगो ओरैबायदि मोनगोन नोंनि नामजों बार्थडेजों होनानैबो नायनो हायो बेनिफ्राय नोंनि रल नाम्बार एबा रेजिस्ट्रेसन नाम्बारजोंबो होनानै नायनो हायो दा जायखिजाया नोंथांमोना फार्स्टआव नोंनि नामजों बार्थडेजों होनानै चेक खालामग्रोदो बेनिफ्राय नोंथांमोना स्टेटासखौ नायग्रोदो जे एक्सेप्ट जादोंना रिजेक्ट जादों बेयाव नोंथांमोना नायनो हागोन बेखायनो आं जेरै होदों नोंथांमोना बेबायदि होनानै नोंथांमोना बे क्लिक टु नो रेजिस्ट्रेसन आइडि बेयाव थुनाय लोगो लोगो नोंनि नामा फैगोन स' नोंनि नाम फैनाय लोगो लोगो मा खालामनो हायो स' नोंथांमोना गाहायाव नायदो जे नोंनि एग्जाम डेट बिनिफ्राय गासैखौ मोनगोन बिनि सिगां मा खालामनांगौ नोंथांमोना बे आइडिखौ लाग्रोनानै नोंथांमोना आइडि लानानैसो डाउनलड खालामनांगोन एडमिट कार्डखौ बेखायनो जोङो रेजिस्ट्रेसन आइडियाव जों थुनांगोन एबा जों कपि खालामनांगोन जायफ्रा नोंथांमोना मिथियाखै स' नोंथांमोना बेबायदि खालामना ला थ' आइडि दंखायोबा डाइरेक्ट नायनो हायोमोन बाट आं नोंथांमोननो माखासे प्रसेसखौ दिन्थिबाय जाहाथे नोंथांमोना क्लियार जायो दा बेखायनो एडमिट डाउनलड खालामबा मा खालामनांगौनो जोंहा रेजिस्ट्रेसन आइडि दङ बेखौसो जोङो खालामनानै जोङो लाना फैनानै डाइरेक्ट खालामनो हायो दा बेखायनो जों कपि खालामबाय दा कपि खालामनानै जोंहा गोजौनि लिंकआव थांफिननांसिगोन गोजौआव दा जों गोजौआव फैफिननानै जों मा खालामसै एडमिट जोङो दानिया नायनो हासिगोन बेखायनो जोंहा मा खालामनांगौ जोंहा आइडिखौ नांसिगोन दा जोङो बेयाव रेजिस्ट्रेसन आइडियाव जों बेयाव होनोसै पेस्ट खालामबाय बेनिफ्राय बार्थडेखौ होनानै नोंथांमोना क्लिक टु नो स्टेटासाव थांफिननांगोन अब्लानो स्टेटासखौ नायनो हागोन जे एक्सेप्ट बा रिजेक्ट बेनिफ्राय एडमिटखौ माब्ला डाउनलड खालामनो हागोन बेयावनो गासैबो डिटेल्स दंखायो आरो एग्जाम सेन्टारखौबो नोंथांमोना मोनखागोन बेनिफ्राय टाइमखौबो मोनगोन स' बेनिफ्राय जों बेयाव थुनोसै क्लिकआव दा क्लिकआव थुनाय लोगो लोगो डाइरेक्ट बेबायदि फैबाय गाहायाव नोंथांमोना नायदो दानिया बेयाव ओंखारजोब्बाय बेनिफ्राय एडमिट कार्ड नोंथांमोना डाउनलड खालामनांगोन फर बेबायदि फेब्रुवारि मोनदों एग्जामनि सानब्रै सिगांल' एडमिट कार्ड डाउनलड खालामनो हायो बेयाव एग्जाम सेन्टार नोंनि रिपर्टिं टाइम बेनिफ्राय एग्जाम टाइम गासैबो ओंखारजोब्बाय बेनिफ्राय एग्जाम सिटिया गुवाहाटीयाव ओंखारदों बे नोंनि सायाव नों जायखौ होदोंमोन बेयावनो फैगोन दा बेबायदि प्रसेसआव नोंथांमोनाहाय एडमिट कार्ड डाउनलड खालामनो हासिगोन आरो एग्जामनि थाखाय रेडि जादो आरो एग्जामा जागोन लोगोफोर 1 घन्टाल' जागोन नोंथांमोना 1 आवरल' एग्जाम होनो हागोन दा बेनिफ्राय नेगेटिभ मार्किं दंना गैया बेनि सायाव नोंथांमोना नेक्स्ट भिडिअ मोनगोन आरो लोगोसे मा सिलेबासनिफ्राय फैगोन बेनि सायाव नोंथांमोना नेटआव भिडिअ नोंथांमोना मोनगोन नेक्स्टआव दा लोगोफोर बेखिनियानोसैमोन बेनो जाबाय SSC Phase-9 एग्जाम लेभेल जेरावनोखि पस्टआ 3000 नि बारा दङमोन